रामचंद्रघाट 12 रामचंद्रघाट तिथे एडिसि एलाका चंमारिनो रुगै दिनै जों 4टा बिसिनि 8टा जागाव जों गोबां लुकरक मालायो जों आरो मिटिं खालायखा दिनै पाइथागो म उद्धव दासपारा म उत्तर पद्मबिन अ जागाव जों दिनै ताव फाइसक पाइखा दिनै म पाइथाकसिनि जों प्रत्येकटा बिसि प्रत्येकटा कामिव थाङै लुकरने मुसुकैनो हामजाक मंमाखा मुसुकैनो जों सुबासु मानखा अब जों बलाय कुलमाया चिनि रामचंद्रघाट सब समयनो जों जेसा सबाव जों लगिमानो चिन सिक्लारनो मा बलायो चिनि कामिनि अकल चाखरनो मा बलायो अ बुरिसिग्र गाहाय बररक अ सानजा जरा हर हियाव दिनै चिनि बुबाग्रानि अक पिरमाना खानानानि बागै बरक फाइलाय जाव चिनि कैंडिडेट जेम्स फंनिसिमी हर जरा बुरी जाओ और जों जतन बुरी लायो जोंनि जत सिक्लार और टीम दङ जोंनि लिडारफोर दङ वारिसफोर दङ जों खोनाबो अमतिखाना बुरिनाय 12 तारिख पर्यन्त जों अमति खायलायनो जोंनि बुबाग्रानि कगनो पिरनाय तिप्रा मथानि कगनो पिरनाय जोंनि बुसकांगो थांनानै लामानो जों नायथगैनो हानाय आन्दरस मार्का बुट दुय जों बुबाग्रानि चेलेन्जनो यासागै जों कप्लाय हुनाय दिनै मुसुकते नोंसोर जतन लाखामबाय सार टेकासे कक अरक काइसासे नंनि तिप्रा मथानि एमएलए न गुरगै फिल खाय दङ नंनि बिरुदेवा आबनो तै ताम सानाय अ अब चिनि नजर फाइका सालटाम रमै ब अ आमचायो तंग अथच तोर तिप्रा मथानि कैंडिडेट तिप्रा मथानि एमएलए तिप्रा मथानि लिडार्स तंग ब के बाय और फाइ तंग के बाय जुगाजुग करै ब टेप खाय नगो हाप तंफायो हरकाय ब नाइतु हरकाय ब गुरिबो ताइ और बीजेपी नि कैंडिडेट बाय जे ब मिटिं खालायमानि अब ब निजेनो गसिवै ब नाहारका एका आबोनि बागै तिनि चिनि रामचंद्रघाटनि गोबां मा सिकलारो गोबां मा चिनि TWF नि बुरिरो गोबां मा चिनि लुकरक थांगै बनो साका नों अरम तिता खायदि नों अर नखर थानि नन बनो गु बेखनि तिनि को खायलेका आंखा खालाय ब बुजिमां खाना जे अर तिप्रा सरक साबनि बागै अर चबा खालायतं एवं बुबाग्रा जे तिप्रा सरंनो मोथांमोन जरावो और बिबिसन हायगे जे कासखाने रंनो तिप्रा सरक लुकरक नाइमाया अबनो तिनि जों नुकजा खाता सारता काइसा तिप्रा मथानि अबाय केनो लाइथानाय सालाबो एम तै एमबिसि रक बीजेपी जनि दिखा हेबा ताबु बहायनाय तिनि गुबे किनि नंनि बदलनि बिसिंनो उननांलाय माने आरो बिसिंगो बाक्स लुकरक सालाय दंलाय खामो हायनि नगै खाबाय जाबो साब बबाय को कसाबनाय अब खाबायनानि कग्या गोबां नुखुंगनो केसा केरें तंगु kai tabu khai ta asol soino sabo जों नुखा जे लुकुराव बुबाग्रा तिप्रासानि कक सानानि बागै बरंनो चंमारिव बुसारिव कप्लाय खायो एमएलए एमबिसि खनाया तिनि साबो गाद्दारि खायका तिप्रा साबाय साबो विश्वासघातक खायका म जत्त तिप्रा हास्तेनि लुकुराव नुखा आबनि बागै तिप्रा सारक ताबु वा थनै दङो 12 तारिख आबनि करा जवाब दिनानि बागै ताबु तिप्रा सारक नासिंनाय दङो 12 तारिख आबनि जवाब जों तिप्रा सारक दिनाय हामबायसै।